हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनै बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैया नै भिडिअखौ बोरै फुंजानि सुरु खालामलायबाय साहा लोंखांनानै नै गय जालायनानैसो नोंसोरखौ बरायहरबाय हे लोगोफोर ओमफ्राय खानाय एसे खानस्रांसै खानायखौ फुङावनो खानबा खामानिया थाब स्रां जायोनो गोदोनि बाथ्रा बेखायनो खानाय खानै नोंथांमोनखौ बरायहरबाय आं दसनाफोर नायलांदोलाय दिनैबो मा भिडिअ देखायनो हायो मादैनाथ' भिडिअ बेनोसै संनाय खावनाय जानाय नायसावलांदो दे सनाफोर आपेल फिथाइ बादिमोन लावआ मिनिनानै थैखागोन थुमफ्रुनि अबे देशनि फैदावखोथाय एसे बेगर जाहांबायहाय लावजों माजों जानाय जायो दा आदैया मालाय गांजेमा बाजाराव थांसैनो गांजेमायाव ओरैसो हागोनहां मा मोनो लाबोदो दे ना मोनो ना मायो ना गोरलै बालाबाथिया ओमफ्राय नाथुर मिक्सार लागायनाय मोनबालाय गोथाव जायो लकेल नाजों लोगोफोर लावानो जि मोजां रुइखाबाय ओमफ्राय आङो हालदै संख्रिफोरखौ खोबगासेयावनो आराम रुइथारबाय आंनि फेभारिट एम्फौ लाबोबाय ओमफ्राय नै ना आमफुरनि ना लाबोबाय लावजों लकेल नाजों जाथारसै ना अन्थाइ माबा माबि फैसाल' थानांगौलै मेल्ला बायना लाबोबानो सायनोसै आं बोथिनै जागोन आंहा नोंसोरथ' जाखाया फवासे बोथिनै जाबाय थारनांगौ माखा जि दुंबायहाय लोगोफोर नै ना होस'सै नै आंना ना एवनाया जाबाय लाव होसनसै ना होसनसै ना होसननानै गोबाव गोदौहोनोसै लोगोफोर नै आंना लाव ओंख्रिया मोनबाय दुन्दिया सुन्दिया होजोब्बाय आङो लावजों नाजों आयै जानो लुगैनाय हाथारला आङो मादैयानो जानोसैलाय लोगोफोर नोंसोरजों आक्रमन होथारनोसैलाय ओमफ्राय ओंख्रियाथ' नै लाव ना होननाङा जे सामफ्रामबो लावल' जायो लाव ओंख्रि जानायल' लाबोयो होननानै लाव जानो बिराद मोजां मोनो ओमफ्राय एम्फौ भाजा ओमफ्राय नै टमेट' सालाद खाबाय एसे आदैनो होलांदो ओमफ्राय जानोसै नै आक्रमन होलांथारनोसै लावआ ओरैबादि मोजांखाना खोबहाबगासेयावनो आराम रुइदों ओंखाम उखैनायाबो हाथारला
ना ओमफ्राय बालायाव थाग्रा दा बायदियाव बिदै जायोना गोथाव मोनजादों दैयाबो गोथावथार गांनानै लोंबा दैखौबो गोथाव मोनलोङोथ' अखा दोमैलुलु जादों बोथोरा बैसागोआव मोसानांगौ अखा हाबा गैलालै नाथाय दाना ओरैनोबा सेंग्राफोरजों आखाइ हमलायना मोसानांगौ बैसागोआव अखा हाबा मालाबा बोसोराव बिदिनो हादोंमोनहाय देग्लायबो हागोनसो नामाथाय ना फिफा मालाबा बोसोराव जोङो मागिनायाव सोरनिबा न'आव हाबनानै थागुलायनाङा ओरैहाय गामिया दरनै आंहा बैसागु जानाय हरै गामिनाबो लिंहरो आरो ओरै बे जायगायावसो थांसै हजों गामियाव खेबसेबो जाहैनाय जायाखै बैसागुखौनो आं ओरैनो नाहरफ्लांगासिनो सैमा दाउ होसै नालाय गोथाव जादोंना लावजों नाजों आरो नोंबो होना बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो ना गोथां लकेल मोनजाबाय गांजेमा बाजाराव लायदों जोंहा आरो लावजों जानो होननानै मेंगुलायबाय आं ओंखाम जाना होननानै नोंना ओंखामा आंनिफ्राय बांसिन मोनना माथो हनै नोंनासो आवगायजोबग्रोबावबाय आंखौल' होनो खरा जायो होननानै बोरायजों दसे नांलायहरलायबाय ओंखाम जानाया ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा बेखौ फुस्लिमनानै जाजोबसै आं नोंसोरजों जाबाय थाला बाय बाय सनाफोर